24 हेडलाइन्सनि बिथांमोनखौ पर्टेल निउसखौ गोसो गोरबोजों साबायखर जासिबाय। दिनैनि दक्षिण कलाबालि बर' गामिनि जि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि फरायसाफोरखौ जि बरायनाय हाबाफारि, बे बरायनाय हाबाफारियाव आं बाहागो लानो मोननानै बा आलासि महरै बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बेवहाय गारजेन आरो बेवहाय रायजो राजाफोर आरो फरायसाफोरनि जि जथाय बा ज' जानानै गोबां थुलुंगानि जि बाथ्राफोर, बे बाथ्राफोरखौ बेवहाय सावरायनाय जादों। आरो गामि आरो बे समाजनि जोंनि उनाव बर' हारि हिसाबै जौगालांनायनि जि हाबाफारि बा बर' स्टुडेन्टसफोरखौ जों बोरैहाय जौगालांहोनो हागोन आरो गुबुन गुबुन आयदा बिथिंफ्राव जों बोरैहाय गावखौनो राफोद एबा थियारि खालामनानै लानो हागोन, बे खोथाफोरखौ जोङो रोखा रोखायै सावरायनाय जादों। आरो आं सानो बे दिनैनि बे गोथार हाबाफारिया दक्षिण कलाबालिनि बर' गामिनि जि रायजो राजाजों लोगोसे इयुननि फरायसाफोरखौ जोबोद थुलुंगा होगोन। गोजोन्थों। बे मोनसे मोजां कुइसन जे मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि लेभेलनि दा पास जानाय बे फरायसाफोरनि थाखाय टेटआनो जा बायदिसिना साख्रिफोराव माबाफोर उसुबिदा जागोन नामा, बा इन्टारभिउ होनायाव माबाफोर उसुबिदा जागोन नामा? बेयो जेबो जानाय नङा। आरो बेवहाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बे जोंनि आसु AJOYCP बायदिसिना अर्गेनाइजेसनफोर, गासै जोंनि माहारियारि अर्गेनाइजेसनफोरनि जि सरकारजों सावरायनाय, बे सावरायनायनि गेजेरजों क्ल'ज 6नि जि मोनसे बेवहाय होनो नागिरदोंमोन जे आसाम गभर्नमेन्टआ जे बेवहाय बुंनो नागिरदोंमोन जे बे मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि लेभेलनि स्पेसियेलि हायार सेकेन्डारि लेभेलनि बे मार्कशिट एबा सार्टिफिकेटआ टेटनि थाखाय थिग जानाय नङा, बा इन्टारभिउ होफिननांगोन बा मोनसे एग्जाम होफिननांगोन। नाथाय बेखौ जोङो फोजोबनाय जाबाय। दा बेवहाय जेबो साननांगौ गैया। जायखिजाया बिथिङावनो बिथांमोना साख्रियानो जा जायखिजाया बिथिङाव इन्टारभिउ होनो हागोन आरो जायखिजाया साख्रिखौनो लानो हागोन। बेवहाय जेबो गोनो गोथो थानांगौनि बाथ्रा गैया आरो। गोजोन्थों। खुलुमबाय। आं मुस्रि कबिराम बसुमतारी, बगिनदि हालामनि दक्षिण कलाबालि गामिनि आफादगिरि। दिनै जों 24 आगस्टआव देग्लाय 2021 मायथाइयाव मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारि आनजादाव उथ्रिनो हानाय फरायसा फरायसुलिखौ गामि आफादनि जानानै जों बरायनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारिखौ जों आवगायनिफ्रायनो लाबोगासिनो दं आरो जों देग्लायबो लादों। देग्लाय 9 सा फरायसा फरायसुलि जोंनि दक्षिण कलाबालि गामिनिफ्राय फार्स्ट डिभिजन आरो सेकेन्ड डिभिजनाव उथ्रिनो हादों। बिनि मादाव 3 मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन पास खालामनो हादों आरो गासै 9 सानि 6 साया सेकेन्ड डिभिजनाव पास खालामनो हादों। बेबादि जाहाथे जोङो गुबुनफोराबो थुलुंगा मोनो, बे नोजोरखौ बोनानै जों दिनै दक्षिण कलाबालि गामिनि रायजो राजाया जोङो बे मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारि आनजादाव उथ्रिनाय फरायसा फरायसुलिफोरखौ बहि खोलोम होनानै जोङो बरायदों। आरो बिसोरनि इयुननि जिउ थांखिया मा, बेनि सोमोन्दैबो जोङो सोंफोरनाय जादों। आरो बेबादि जोङो बिसोरनि बिमा बिफाखौबो बे मेलाव लेंहरनाय जादों। आरो देग्लायनि बादि फैगोन बोसोरफोरावबो जाहाथे जोंनि बे दक्षिण कलाबालि गामिनिफ्राय आरो गोबां फरायसा फरायसुलिया मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादाव उथ्रिनो हायो, बेनि थाखाय जोङो प्रिपारेसन जादों आरो बेनि थाखाय जोङो लाहार फाहार खालामदों आरो बेनि थाखाय जोङो नोजोर होदों। आरो दिनैनि बे बराय मेलखौ खुंनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। गोजोन्थों।